जोंनि सरकारा आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननायनि जे सरकार बे सरकाराबो गेलेनायनि आयदाखौ गोबां गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव लांनायनि बेबस्था खालामगासिनो दं आरो जायनि थाखाय दिनै जोंनि चिरां माबायाव बिटिआरआव आइएसपिएलआनो बुं दुरान कापआनो बुं बे मोजां मोनसे जायगा मोन्दों आरो भबिष्यत जौगाबावगोन आरो जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना गुबुन गुबुन बोसोरनि बायदिबो दुलाराय बर' फरायसा आफाद स्पेसियेलि बिजनि आनसलिक एबसुआ आन्डार 13 गथ'फोरखौ लानानै एकदमै गोजौनिफ्राय गोजौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय जे बेबस्था लादों बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो बेनिनो दिनैहाय बिजनि आनसलिकनि सिङाव बे मालिपारा होननाय जायगायाव खेलाया जागायबाय आंखौनो बेखेवगिरि आलासि हिसाबै लिंहरदों मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन जे चिरां जिल्ला हिसाबै दिनैनि दिनावहाय खुनु दिगाव खम गैला खुनु दिगाव खम नंला दिनै गेलेनायनि आयदायावनो चिरां जिल्लाया खम नङा लेखा फरायनायनि बेलायावबो चिराङा खम नङा लिरनायावबो खम नङा आबाद मावनायावबो खम नङा गुबुन गुबुन बिथिङावबो चिरां जिल्लाया खम नङा बे दिगाव गोबां दावगागासिनो दं गोबां मोजांनिफ्राय मोजां जागासिनो दं आं बेखौ मोनदांनो हादों माने दिनैनि दिनावहाय बेनि मेइन गुदियावनो बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै जुदि एवारनेस प्रग्राम लानाय बे एवारनेस प्रग्रामनिफ्रायनो बेयो साबसिननिफ्राय हामसिन जाबोदों आं बेखौ मोनदांनो हादों आरो आथिखालावबो जिहेतु जेरै बिटिआर सरकारा जोंनि सरकारा आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननायनि जे सरकार बे सरकाराबो गेलेनायनि आयदाखौ गोबां गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव लांनायनि बेबस्था खालामगासिनो दं आरो जायनि थाखाय दिनै जोंनि चिरां माबायाव बिटिआरआव आइएसपिएलआनो बुं दुरान कापआनो बुं बे मोजां मोनसे जायगा मोन्दों आरो भबिष्यत जौगाबावगोन आरो गेलेनायनि बागै लाइमोनफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा सार जथेस्थ' खावलायगोन जिहेतु दिनैनि दिनावहाय जोङो मोनदांनो हादों जे लेखा फरायनानैबाबो गावखौ दानो हायो आबाद मावनानैबो गावखौ दानो हायो आरो बल गेलेनानैबो गावखौ दानो हायो कम्फु हांसु गेलेनानैबो गावखौ दानो हायो मेथाइ खननानैबो गावखौ दानो हायो बेनिखायनो जाय जेरावखि थानानै खामानि मावा मानो बा आं स्पेसियेलि बे फरायसाफोरखौनो बुंबाय दिनैहाय जिथु आखायाव लानानै बल गेलेनो आवगायदों बे बल गेलेनायजोंबो मोनसे गोनांथार मोनसे रेंक लानानै गावनि थांनानै थानाय बेबस्था खालामनानै लानो हायो बेनिखायनो खुनु बुस्थुआनो जोंनि नारगारनानै दोननाय बुस्थु गैया जों दावगालाङोब्ला गासिबो जौगालांगोन आरोखि थेंक इउ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन